खुलुमबाय। बयबो मोजाङै गावबा गाव साननायजों, गावबा गाव बिबेकजों गावनि बेसेन गोसा भटखौ होदो। जों एसे बेरायदों। बे जोंनि भेरगाव 45 नं भेरगाव एलएसिआव खोब मोजाङैनो सोलिगासिनो दङ। जेबो दावराव दावसिनि जेबो इसारा गैथ'वा आरो बिब्दि जानाय नङा। जोबथा समसिम मोजाङैनो जालांगोन होननानै मिजिंथिदों। दा जों एसे बेरायदों। बेरायनायाव जों नुदों, जेबो गाज्रि बेबहार गैया। मोजां सान्थियैनो, गोजोन खुसियैनो जालांगोन होनना जोङो मिजिंथिदों। दा बयखौबो बिटिसि रायजोनि, बिटिसिनि सिङाव थानाय जेसेबां भट होगिरि रायजो राजा दङ, बयबो सान्थिजों होलांगोन होनना खावलायहरदों। जोंहा दिनैसो भट जादों, दिनैनो जोबगोन, गाबोननिफ्रायनो जों लोगो मोनलायगोन। बेनिखायनो बयबो सान्थि मथे जोबनायसिम होनो थाखाय खावलायहरदों।